रायजोफोर बयबो साबधान जादो बेबाराव बयबो साबधान जादो नङाब्ला नोंथांमोनावबो जानो हागौ बे बेमारा रायजोफोर आयु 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 गिलु बालु सिथोर बाथोर आयु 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 खोनाफेराखैमोन आं इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि समाव खोनाफेराखैमोन आं प्रमद बर' सारनि आमोलाव आयु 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 बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगोनो सावथालजों बर'जों बुथारलायबाय आयु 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 एखमबा बांगालजों बर'जों दावराव एखमबा गावजों गाव बुलायलायनाय आयु आयु हिन्जाव खारलायनाया बारा जाबाय दोनखारलायनायफ्रा बारा जाबाय सामफ्रोमबो हनै सानै साथाम लाना उन्दुनाय भाइराल जागासिनो दं आयु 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 बिपिएफ सरकार दानाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारि साना फाग्लाफोर आयु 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 सोरखौबा थाइलेण्ड सोरखौबा गवा सोरखौबा नोङो बेंकक थिनहरला जोब्बाय बे फाग्लाफ्रासो सेक्स ट्रिप खालामना फैनानै बे बेमारखौ लाबोखोना माखो दा नों क'क्राझारावनो नोङो ओइस बेमाराहाय 258 जनाव ओइस बेमार जाबाय रायजोफोर नोंथांमोनहा बयबो सांग्रां जादो बे बेमारनिफ्राय बयबो सांग्रां जादो नङाब्ला नोंथांमोनावबो नैबे बेमारा सौहैनो हागौ रायजोफोर बयबो सांग्रां जादो बयबो साबधान जादो देहा फालांगिफ्रा ओरै जेव जेव ओंखारबाय रायजोफोर बयबो साबधान जादो बे बुस्थुआ देहायारि सोमोन्दो लाखिनायाव बांसिन बारो रायजोफोर आरो मोनसेयानो जाहैबाय ड्राग्स लाग्राफोर जाय ड्राग्स लाग्राफोर बिथांमोनहा बै रोदायाव जे थुयोना रोदायाव जे सुयो मोनसे सिरिन्जखौनो बिथांमोनहा साब्रै साबानाव शेयार खालामना लायो दा बेहाय डाइरेक्ट ब्लाडआ कानेक्ट जायो रायजोफोर दा बेहाय डाइरेक्ट ब्लाडआ कानेक्ट जायो दा बेहायनो बयनावबो बारो रायजोफोर बेनिखायनो बयबो साबधान जादो आरो बे बेमारा जुदि नोंथांमोनाव सौहैयोब्ला नोंथांमोनहा 10 बोसोर जोरनांगौआव 5 बोसोरावनो दुब्ला रायजोफोर आरो मोनसे बाथ्राखौ आं खावलायनो सानदों आइजोफोरखौ आं फोरमायनो सानदों नोंथांमोननि हौवाफोरखौ बे दाउलाज्रोम बे एखमबा शिलं एखमबा मेघालय एखमबा नोङो अरुणाचल एखमबा भुटान एखमबा सिक्किम बै थांग्राफ्रा दाउलाज्रोम फिसाइफोरखौ एसे थाल लादो नोंथांमोनहा आइजोफोरखौ खावलायदों एसे थाल लादो नङाब्ला बिथांमोनहा बांसिन बै बेरायनो थांनाया खालि बिथांमोनहा सेक्स ट्रिपनि थाखायल' थाङो बिथांमोनहा आनप्रटेक्शन जानला मेनला देहायारि सोमोन्दो लाखिना फैगोन नोंथांनावबो नैबे बेमारा HIV बेमारा सौफैनो हागौ आइजोफोर बेनिखायनो गावनि फिसाइफोरखौ एसे साबधान खालामदो एसे सांग्राङै दोनदो मोजाङै जिनजाफोर मोनसे खोथाखौ फोरमायनो सानदों नोंथांमोननो जाय बिथांमोनहा दा हाबा खालामनो सानो सेंग्रायानो जा सिख्लायानो जा सोरबा बुरियानो जा सोरबा बोरायानो जा डाबल लाग्रा थायोना बिरादनो बिथांमोनहाबो आं खावलायनो सानदों बिथांमोनहाबो जेन टेस्ट खालामालाबानो नैबे HIV बेमारखौ टेस्ट खालामालाबानो नोंथांमोनहा जुलिखौ दा खालामखा नङाब्ला सोरबा सासेनाव जुदि HIV बेमारा थायोब्ला नोंथाङाबो बाव सेटेप जागोन नोंथाङाबो खतम जागोन बेनिखायनो नैबे HIV बेमारनिफ्राय बारग'नांगौब्ला इयुन जेनेरेसनाव जाय सेंग्रा सिख्लाफ्रा जुलि लागोन जाय सेंग्रा सिख्लाफ्रा हाबा खालामनो नागिरदों बिथांमोनहाबो टेस्ट खालामालाबानो जुलिखौ दालाखा आरो जुदि सोरबा सासेनाव नैबे HIV बेमारा जाबायब्ला नोंथाङा आरो बारग'नो राहा मोननाय नङा 10 बोसोर जोरनांगौ 5 बोसोरावनो दुब्ला थैगोन नोङो नाहक रायजोफोर गाज्रि दामोन लाजिया फंजिया बुंनाय जाबाय आरो आंना एसे बिपिएफखौ जारिनांगौ नालाय ओंखायनो एसे जारिबाय आं गाज्रि दामोन रायजोफोर माबाफोर आङो नोंथांमोनखौ सांग्रांथिनि थाखायसो खावलायहरदों आरो बे नोङो जोंनि क'क्राझारावनो 258 जनाव जुदि AIDS बेमारा जाबायबा आरो बे चिरां बाक्सा उदालगुरि गसाइगावआवखि जाया थागोन बे गैया थागोन बे HIV बेमारा बेनिखायनो बयबो सांग्रां जादो सांग्रां जायाब्ला बे बेमारनिफ्राय नोंथांमोनहा बारग'नो हानाय नङा 10 बोसोर जोरनांगौआव 5 बोसोरावनो दुब्ला थैगोन नोंथांमोनहा बुजिबाय दा आरो जै AIDS बेमारा जाबाय बे AIDS बेमारनिफ्राय रावबो नोंखौ बासायनो हानाय नङा बेनिखायनो साबधान जादो आइजोफोर गावनि हौवाफोरखौ एसे मोजाङै खेल खालामदो सांग्राङै दोनदो बाहेरायाव थांग्राफोरखौ बे दाउलाज्रोमा
जानला मेनला आइजोफोरजों बिथांमोनहा देहायारि सोमोन्दो लाखिना फैगोन नोंनावबो ग्राव जाफैगोन नैबे ओइड्स बेमारा जै ओइड्स बेमार जाबाय सेस नोंबो बे 10 बोसोर जोरनांगौआ दुब्ला 5 बोसोरावनो थैगोन आइजोफोर बेखायनो आं खावलायखाबाय गाव गावनि फिसायफोरखौ बे दाउलाज्रोमखौ एसे मोजाङै झारि आरो मोजाङै थाल लाखादोसो जिना हक आंहा एसे बिफोरखौ झारिनांगौ नालाय झारिबाय आङो गाज्रि दामोन माबाफोर जुदि गोरोन्थि बुंदोंब्ला निमाहा होबानो जाबाय रायजोफोर गोजोन्थों।